खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि सुजिता नार्जारी इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आं दा गोदानसो, नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होना जाबाय। आंनि गामिया जाहैबाय खैलामैला सिसुबारि। जों दाख्लै थांनाय दैबानाजोंहाय जोंनि न'आ बायला जिला जाजोब्बाय। नोंथांमोना नायलांनो हागोन। नैबे ओंखाम संग्रामोन दैबानाजों जिजोब्बाय। ओमफ्राय नै ओरैहाय दै लामा फैग्रामोन आरो इयो दैयानो ओरैनो फैनानै नैबेयावहाय न'आवहाय सेस माबाजोबनाय जादों आरो बेवहाय लोमजोबनाय जादों। न' सिङाव खिथाय हाबदों। ओमफ्राय सखिफोरावसो ओंखाम संलाबायनानै जानाय जादों आरो एलपि स्कुलमोन। बेजोंनो दैया फैनाय जादों, बेजों खुरखाजोबनाय। दा दैलाम सेराव दं आरो दैलामबारिया बैनो हनै नायनानै लानो हागोन लोगोफोर। ओरैबो जिजोब्बायनो। ओमफ्राय नैबे माइ बारियाबो सेस दैजों खोबजोब्बायमोन इयो। ओमफ्राय दा एसे खिलिखांनानैसो इयो हानो मोनफिनबाय आरो बे माइखौहाय दैजों फबजोब्बायमोन। नै लोगोफोर बुंनोमोन सेस बन' दंजोबोमोन। नै नायलांनो हागोन नोंथांमोनहा। सेस बे दैलामबारियाव न' दंजोबोमोन आरो नोंथांमोना नायलांनो हागोन। ओरैहाय न' गोजामोन। सेस ओरै न' गोजामोन। नैबे दैलामबारियाव सेस न' दंजोबोमोन आरो नैबेयावहाय सेस गासिमबो नोंथांमोना नायनो हागोन। एसेनोसै लोगोफोर, बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय।